ना गुरहै नागिरदों जोंहा लोगोफोर सिंह बच्चा लांबाय थादों मोना मोना नोंथांनि सिगाङावहाय फैलायबाय आरोना नै साम' खनगोन बेयो ओमफ्राय आं ना गुरगोन आरो जा गोबावसै दैयाव हाबैनो आं थांबायखौ जा गोथाव मोनो माने बिसोरना दिनै स्कुल बन्द' नालाय ओमफ्राय ख्रिस्टमासनि बन्द' मोनदों ओमफ्राय आयौ हाजोबायदि बे टाइमाव साम' खननानै जाखानोसै आरो एसे हारसिङै दैयाव हाबनोसै नालाय बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर दैया आयौ सेन्देल गाननानैसो हाबबावबाय आयौ मैया बेजोंसो स्पिड दावखोजोबदों दां आयौ माथो जा गिदिर बहा मोननांगौ नाखौलाय बहा बहा साम' मोननांगौ बायद आयौ फा गोथौ आं हायाहाय ओमफ्राय बहाथो मोनगोन साम'खौलाय आयौ बहा फै आं हाबा बेयाव गासिबो थेला जोबनाय आयौ नै बुरिया बेयाव रायोनो आयौ सेन्देलाव गलांबाय नै आइ फाग्लि बायदि बेयाव ना गुरजायो नामा अबे जायगायाव ना गुरनांगौ हा बैथिंसो थांसै नामा गाहायजों बायजागोन बे गाहायजों है बेहायलाय बबेजों बोहैना बबेजों ना थाबावनांगौ जाखो लालाय गोलैगोन मबाइला खिन्थु बे मनाखौ नुनांगौ आंबो खनसै आरो नै सेन्देल गाननानैसो ना गुरो आरोना नै मेलेम गाज्रिसोलै बे आयौ बोरैथाय आयौ हागोन ना हाया जाखो बाहायलाय मा ना थानोसै साम' खनना गैयाबा आयौ सिसिया गैया नोंनि नायाव अन्थाइ गिला साम' ओमफ्राय बे साम'खौनो नांगौना ओमफ्राय दोनथ'सै नामा बेखौ केमेराया ओमफ्राय आंहा साम' खननो मोनला दोनथ'सै दे जाथ'लायबायब्रा मा दोननो दोन बेहाय मोनगोन ना मोना साम' खननाया बिदि बेरायबाय थायो नै साम'आ नै जिरायनानैसो खनबाय आङो साम'खौ नै नायानो गैया ओंखायनो साम'सो खनबाय आङो दैया जिरायना खनबा मेरला मोनो दा बे नै ini बारा गिदिर नङा मिडियाम फिसा फिसायासो बिदि थाया है दैजों दाहारजोंनो साम'आबो बिरला लांजोबो खारला लांजोबो गोरलै बायदि गोरलाबाय थादों नै बिदि थायोना नै बिदि थायोना नै ayo lagi dit ini bahasa
गिदिर ओइ साम' गिदिर मोनदोंहाय आं ओइ जेखाया बहा गारबोखोहाय मोनबाय बोथि मोनबाय होनबा थोसिगोनानो आंनिजों ज' खालामनानै थोयोलै सोरानो आरो आबैबो जाया मामायाबो जाखानोसो गरनैल'सो जायो आं हले थिगसे जाखागोन सोरबा गोखा मोनबाय आं स्कुल टाइम जासान्दि खननोसै थांसै आं गाबोन संनोसै माने दिनै खननानै दिनैनो मोनजाया नालाय साम'खौ ओंखायनो गाबोन जानोसै आइदै जिरायबाथाय सिखारनोनो हाया माथो ओरैबो नै मा साम' माथो मबाइलजों मानसिजोंल' फुनथेंनांला आरो ना आङो होमबाथाय मबाइला सेस दैयाव साफा जाखागोन सुनाय बायदि जाखागोन दा मोनायाव माखासे साया दोनखानांगौहाय ना टाइम मोननायावनो हारसिं गाबोन जिगु जिगु जाथारगोन आङो गैलामोन मबाइला खुन्थें खांग्रां जाबायमोन आं जिरायला दा खांग्रां थायगोनसो आङो ज'सो थायगोनसो हो थोसिगोनहाय र' नैबे एसे साइजखौ खुलिया अन्थाइना माबा जाथारो साफा साफा जायो नै सिङाव अन्थाइ होनानै दोनदो बेसेबां जाखोब्रा नांबावगोन एसे खमावसै नै मेरला जाबाय थांसै जोंहा दा थांसै जोंहा दा न'आव साम'खौनो थांबाय आयौ जा गिदिर जाखाबायना नै बेखौ थांसै जोंहा बिदिबा लोगोफोर